Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय बिराद गोबावनि उनाव दिनै गांजेमा जानो नागिरदों गांजेमा आयौ ओमफ्राय सिंगि नाबो लाबोदों आरोना खिन्थु आं सिंगि नानि थाखाय एसेबां एक्साइटेड नङा आं मागुर सिंगि बिदि बुस्थु जाया आरोना थ' आङो एक्साइटेड गांजेमानि थाखाय गांजेमाखौ माबोरै बानायनानै जागोन दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो दिनैहाय जोंहा गामिनिफ्राय बिराद मैगं थाइगं लाबोदो आरोना माबे सक मोनलाय बायना लाबोनाया माबे सक मोनलाय खारुवा सकनिफ्राय जोंनि बाक्सा मसलपुर थांनाय रडनि खारुवा सकआवहाय बिराद गोथाव बुस्थुफोर मोनो स' बेनिफ्राय मा लाबोदों नोंथांमोननो आं दिन्थिनो आरोना खारुवानिफ्राय माल बुस्थु लाबोबा जोंहा फ्रि जानो बुंजोबो नै हे माने बे लाफा वाव लाफा गाबोनसो जागोनानै नंगौ सानावहा ना वाव लाफा ओमफ्राय आरो माला बोनानै मा मुदुफुलखौ ना सिंगिजों बेनिफ्राय खर'निखौबो गस्लादो मिलायलायनासो लायो नामा नोङो खानाया आंना फैबाय थादों नालाय नंगौ बेनिखायनो आङो बिदि खालामना लाबाय मा लाबोदो आरो देखायलायानो ओइथिं देखायना होलाय आरो मा इखौ दोनथ'दो ब्रा गाहायाव इखौ दोनथ'दो ओमफ्राय आनैया नैखौ न'निफ्राय लाबोदो खोमा आरोना माइले बेयो मुला थाथलाय नङा इयो मुलासो ओमफ्राय फिसा ओमफ्राय आरो लाइ ओमफ्राय जोंनि बर' जाग्रा मान्दे दुब्लियावसो मोनो आरोना वाव ओमफ्राय आरो बिराद गोथाव बेयो ओमफ्राय आरो मा लाबोदो दुन्दिया लाबोबाय जों दहायबो लाबोखादोंमोन आनैया मिन्थिया नालाय दुन्दिया ओमफ्राय जाल बानलु नोंसोरो मा होनोथाय सिब्र' जोंनिथिंजाय बानलु सिब्र' ओमफ्राय आरो न'निफ्राय हालदै लाबोदों खोमा आनैयानो न'हा हालदै मोनो नालाय बिहावनियाव देन्जारसो सब मोनखायो जोंना हालदैया नांखाया नालाय आनैया लाबोदेरबाय जाबाय ओमफ्राय गैला ओमफ्राय मैथ्रु ओमफ्राय दहाय जोङो माइनाव जाहांजों थांदोंमोन नालाय नैबे आपेलखौ लाबोबाय हानोसै ओमफ्राय नैबे मा फिथाइ सुमफ्राम आं बावलायलाङो बेखौ नंगौ नामा बावो आरोना ओमफ्राय नामखौ मिथियो ओमफ्राय बुंनो रोङा नंगौ ना एसे देरबाव वाव मा बियो नाया मा नायो मागुर आं जाया सिंगि आंथ' गिखायो सायनोबा बे हाबबाथाय आं खुलुमबाय गांजेमायालाय गांजेमा दिनैहाय जोंहा गांजेमा संगोन गांजेमाखौ बेलेगाव दोन बेयाव दोननाङा मायाव दोनगोनानै माबायावबो इयाव नाङा मामायाव रुलाय नायनो गंगार दुन्दियादो गांजेमादो जागोन दिनै गांजेमा खैथाबा दे गरमाथ' लायनो रोङा जोङो खामानि गैया आनैया जाबाय देन्जारसो हनै गांजेमा जोंहा दिनै गांजेमा जागोन नै लावदुमा लाबोदो पुरा बाक्सानिफ्राय मोदोमलायलायनाय गांजेमा नै आथिं आखाइ दानस'खानायसो दा नङाबा अरबा दिनै साला माबादो जानांगोन मा होनो गंगार दुन्दियासो बाथोन पुरा टेस्टि दा माखौ संगोन बेखौ आं मैखौ संनानै नाखौ सायसिगोन मैथ्रुखौ संना दोनसिगोन ओमफ्राय बेनि उनाव नाखौ सायसिगोन आरोना थारमाने सिंगिजों मैथ्रुजों जागोन खारै ना खारै जागोन
बिगुरखौ गारजोब्बाय आरो नानिया आं सानदोंरे फ्राय जाख्राबलाजोबसिगोन होननानै माने संख्रिदो बरिया सुबानो जाबाय मुदुफुल नासि नै दायो मैथ्रुआवहाय ना सिंगिखौ होबाय आरो ना पुरा ग्लब ग्लब गोदौ होगासिनो ओमफ्राय नैबे साराया नैलाय फारनैबो गबाय आरो ना होमबाबो जोंहा गारा आरो ना माबा माबि सावनो थाखाय बाहायो गांजेमा सावबाय नैबेयावनो माने बिराद मोजां बे साराया सोरनियावबो बिदि आखाइ गैयि साराय दङ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय गारनो बानाय आरो ना बिराद मोजां मोनो बेखौ साराय दङ मेरला खिन्थु बेखौ गारनो हाया आरो ना सावखांजोब्बाय नै सामब्राम गुफुर बानलु गांजेमा हारसिंनो मेजेम ओंखारदों ओंखायनो ओंख्रिया वाव नाजों सिंगिजों ओमफ्राय नैबेयो भाजि स' गाइस जों मेला नायहैदोंमोन नालाय मेलानिफ्राय फैबाय मेलानि भिडिअखौ नायाखैबा थाबैनो थांनानै नायहैदो हांसो खैथा मोनखो नोंथांमोना नायदो ओमफ्राय दायो आङो माबानोसै मा आङो बाथोन देनोसै गांजेमा बाथोन गोथाव गोथाव गांजेमा बाथोन जानोबा फैदो लोगोफोर होनदो देबाय दायो आङो बाथोनखौ देखांबाय दिहुननानै देखायनोसै आङो वाव दासो मोदोमबाय गांजेमा बाथोनाव माबा पियास होना होआ आं मिथिया हा पियासखौ होआसै नोंथांमोना पियास होनानै जायो ना जाया कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो सामब्राम गुफुर ओमफ्राय गुलमुर जाब्रां हाइजें एसे होबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु बिराद गोबाव जाबायमोनलै गांजेमा बाथोन मोनजायो बाथोनाथ' आलु गोसा जाखागोन खाथियाव दोखाफैदो जि गोथाव मोनखादों लुबैदोसै गांजेमा नै जोंना डिनारा रेडि जाबाय ओइथिंथ' देग्ला जहैदां ओइथिं बाथोना हायनानै लादो बाथोना बेसे बुरजा होनांगौ लाखाबाय माबायदि जादों बिराद गोथाव बाथोना बेयो जाहैबाय आंनि थाखाय बेयो माबाया आं बिराद माबा माबि बुस्थु जाबोबायना बेखायनो जानो हाला दायो जोङो जाबाय ओमफ्राय टेक्लाया आं जानो हाला होननानै ओंखामखौ लदासे हरबाय आरो ना आं जाया होनना बुंबाबो माने जासिथाबबाथाय जाफ्लाङो नै लदासे जाबाय आरो